इसोरखौ हामबाय होनो आंनि रावा थोहैस'आ मानोना गोबां बिदा फंबाय एसेग्राब मावख्रुबनानै बे प्रग्रामखौ सक्सेसफुल खालामदों निश्चय बे जिसु गोबाङानो खामानि मावदोंबाबो एसे जिरायनो लुबैदोंमोन नाथाय मोनस'नो हायासै खामानिनि टेनसननि दारा नाथाय इसोरा जोंनि बे सिंनि साननायखौ मिथियो बेनिखायनो जों इसोरखौ हामबाय होनो हालेलुया हामबाय आफा हामबाय जिसु हामबाय गोथार जिउ मोनसेल' पइन्ट बुंनो नागिरदों सिरि थाबायना बुंनांगौ ना बुंनाङा दे मोनसेल' पइन्ट गासिबो मेंबाय गथ'फ्राबो मेंबाय रायज्लायखांबाय बाबुमोन ओइ बाबु एखौ लेंहरलाय बाबुखौ फै बेयाव फै बै बाबुखौ खर'आ हनै हाबदों बेयाव एसे नायलाय अके नोंसोर सानैबो बेयाव फैनोबा दे होमबा जिराय एसे सिगिदोंमोन ना मोनसेल' पइन्ट दानि जुगा बिराद कम्पिटिटिभ स्पिरिट माने मा कम्पिटिटिभ स्पिरिट माने मा नों बिदि बादायलायनाय नों बिदि आंबो बेबायदि आंबो देखायगोन नों बिदि मोसादों आंबो बिदि मोसादों नों बिबायदि ड्रेस गानदों आंबो बिदि गानगोन नों बिदि मेकआप खालामदों आंबो बिदि मेकआप कपि खालामनाय सेइन्ट कार्ल' आकुटिस लास्ट इयाराव गोथार जानाय जास्ट 15 years old 15 बोसोर नोंसोर बायदि सेंग्रा जास्ट 15 बोसोर बेयो मोनसे खोथा बुंदोंमोन द इउकारिस्ट दे आंनि उनाव होन दे इंग्लिशआव द इउकारिस्ट is the highway to heaven. Translate kam boro. The Eucharist is the highway to heaven. जोंनि इउकारिस्टआ जाबाय जोंनि सोरगोनि थांनायनि लामा कारेक्ट आखाइ खबना ब्रादारनि थाखाय बे सेंग्राया ब्रादारबो नङा सेमिनारियानबो नङा जास्ट सिम्पल सासे सेंग्रा ओइ फंबायमो बायदि जास्ट 15 years only 15 years old ओरैबायदि इउकारिस्टखौ अनग्रा सासे सेंग्रा बियो बिराद एक्सपार्टमोन कम्पिउटार प्रग्रामिंनिफ्राय बियो एक्जिबिट खालायोमोन बेहा एक्जिबिशनबो दंमोन इउकारिस्टिक मिराकल होरि बेफोरखौ बियो फोस्रावग्रामोन स्कुलाव थांबाबो बेस्ट ओमफ्राय एक्सपार्ट कम्पिउटार हेन्डलिं किन्तु बियो माब्लाबाबो इन्टारनेटखौ मिसइउज खालामाखै अनलि इउकारिस्टनि मिराकल माने मा सोमोनांथाव जानाय महाबा जोंनि कार्मेल पारिसआवबो डिमापुरावहा मोनसे जायगायाव इउकारिस्टआ थै ओंखारनाय दायो बेखौ फार्दार इनभेस्टिगेशननि थाखाय लाना थांदों मेबि 13-14 yearsनि उनाव फैफिनगोन इफ इट इज बियो जुदि सेम थायो आखाइ खबना हो हालेलुया बिनि थाखाय आं खावलायो जोंखौ मा डिफारेन्स दिन्थियो केथलिकखौहा अनलि द हलि इउकारिस्ट गोथार साक्रामेन्ट ओमफ्राय आरो मोनसे पइन्ट बियो होनदों बे सेंग्राया बिनि बडिया जेबो सेवाखै दै ओंखायनो लास्ट सेप्टेम्बर 7 आव बियो गोथार जादों लास्ट इयार 2025 सेप्टेम्बर 7 बेखौ गोथार खालामदों मानोना बिनि मोदोमा सेवाखै थैनायनि उनाव अके स' बे जुदि जानो हायोबा जों मानो गोथार जानो हाया नंगौना नङा गासिबो हागोन आखाइ खबना हो we are called to be a saint जोङो माने जोंखौ गोथार जानो सोलोंहरदों गोथार जागोन माने आखिरि गिर्जा सिङाव जिरायनानै प्रार्थना खालामबाय थागोन आराधना खालामबाय थागोन साक्रामेन्ट खाथियाव जिरायगोन बे नङा बेखौ नाखै लाभ गड इसोरखौ अन बेल'सो फार्स्ट पइन्ट सेकेन्डआ जाबाय आरो नै मोनसे खोथा बिनि बिमा बिफाया गिर्जायाव थांनायनि इन्ट्रेस्टआनो गैथारामोन बियो अराय सम गिर्जायाव थाङोमोन अल्टार बयमोन बियो कार्ल' आकुटिसआ अल्टार बय बिमाया गिर्जायाव थांनो बाग्रा फिसालानि बिनायनि दारा उनाव लासै लासै बिमा बिफायाबो गिर्जायाव थांनो स्पेसियेलि बिमा गिर्जायाव थांनो हमबाय बिनिखायनो गथ'फ्राबो दा सान
I challenge you, सेंग्रा सिख्लाफोर साननाङा जे जोंनि न'खराव बाबायानो बिदि मामायानो बेबायदि आंबो बिदि जागोन. No, you can change the world. नङा. बेनिखायसो जोंनो एजुकेशन होदों बिमा बिफाया. नंगौना नङा? जोंनो मा होदों? जोंनो मा होदों? मा होदों बिमा बिफाया? नोंसोर खोनासङाखैमोन ओंखायनो एसे आं सोंहरदों. गाज्रि दामोन. जोंनो एजुकेशन होदों जाहाथे जोङो बिसोरनिख्रुइ बांद्राय जोङो हिउमेन बिं मोजां मानसि महर लानानै जाहाथे जोङो सोलोंनायखौहा लाबोनानै मानसि जानो हायो. बेटार हिउमेन बिं, नट वर्स हिउमेन बिं, बेटार हिउमेन बिं. आरो सेकेन्ड पइन्टआव नाय फिसाला थैनायनि उनाव बिमा बिफायानो गोथार खालामनायाव थांनो मोन्दों रमावहा. फिसालानि गोथार जानायखौ रेजिं टु द हेभेन बेखौ बिमा बिफाया नुनो मोन्दों. जुदि जोङो सैथो खामानिखौ मावना दिन्थियो बिमा बिफानो एसेग्राब गोजोनो बिमा बिफाया. बेनो ब्लेसिं. सेकेन्ड पइन्टआव बियो होनदों मानसिफ्रा अरिजिनेलि क्रिएटेड बाय गड. जोंखौ इसोरा अरिजिनेलि जोंखौ दादों, नाथाय थैनाय समाव अल फट'कपिस. नंगौना नङा? फट'कपि जानासो थैयो. जोंनि अरिजिनेलिटिया गोमायो. जों नुनो मोन्दों जागायजेननायाव 2 अध्याय 26 पद ना माहाबा लिरनाय दोङो इसोरा गावनि महराव जोंखौ दाबाय. नाथाय लासै लासै जेब्ला जोङो थांबाय थायो सिंथिंबो बाहारथिंबो जोंनि महरफ्रा डुप्लिकेट जालाङो. फट'कपि जानानै जोङो माब्लाबाबो थैनाङा होननानै होनदों बे सेंग्राया. माने नै दायो गोबां जोङो बाहेरानि थाखाय जोङो इम्पर्टेन्ट होयो. सोरखौबा कपि खालामनो नागिरो फिजिकेलि एक्सप्रेसन, बडि फिगार एन्ड देन बिउटि. बेफोरो सेस हासो जागोन, गोमाजोबगोन. मोजांखौ लानानै अरिजिनेलि एटिट्युड होनो स्वभाब चरित्रखौ बैखौ नाजावनानै थैबोला बे अरिजिनेलिटिया थागोन. आरो बिनि गेजेराव द मेइन जोंखौ अरिजिनेल दोननो थैनायसिम दोनगोना अनलि जिजास. जेब्ला नोंहा कानेक्टिभिटि थायो. हालेलुया. माने कानेक्शन थायो बेल'. स' मोननै पइन्ट. मोनसे पइन्टआ जाबाय मा होनदोंमोन आं? मोनसे पइन्टआ द इउकारिस्ट इज द इउकारिस्टआनो सोरगोआव थांनायनि लामा. सेकेन्ड पइन्ट अरिजिनेलहैनो जों थैनांगौ फट'कपि जानानै. नै सोरबा फिल्म एक्टर एक्ट्रेसखौ कपि खालामनाङा, खिन्थु सोलों, खिन्थु कपि खालामनाङा. थैनायनि उनाव सोरखौबा सिनायखोनो मोननाय नङा इसोराबो बे आनित नंगौना नङामोन होननानै मोखाङानो बेलेग जाबायबा. सानसे दिना गारि सालायबाय थादों आं हारसिंमोन गारि सिङाव. गोबां फादार ओमफ्राय प्रसारकफोर दङमोन मोनसे गारियाव. ओमफ्राय जोंनि गारिया स्टप जाबाय. जों प्रग्राम जोबखांनानैसो फैदोंलाय रे गामियाव मेइन रडआव गारिया स्टप जाबाय. स्टप जानाय समाव सासे बिमा क्लास 9 फिसाजो बायदि खेनाय ओरै सिम्पोल बेखेवनाय आखाइ हमनानै बिमाया फिसाजोखौ आखाइ हमनानै लामाखौ बारनो नागिरदों. ओमफ्राय जोंनि गारिया स्टप खालामनानै आलाउट खालामदों आरो गो अहेड. थांबाय. जेब्ला जोंनि गारिनिफ्रायनो सिङाव जिरायनाय केटिकिसबो दंमोन, फादारफोरबो दंमोन. सासेया कमेन्टस होबाय आरो फिसाजोआलाय जि सिम्पोल मोजां जेबो मेकआप गैया, बिमाखौ नाहरलाय बान्दर बायदिसो जाबाय. लिपस्टिक ओख्रि मोख्रा मोख्रि लगायदोंना. ओंखायनो जोङो जिसुआ जोंनियाव थायोबा आं माबायदि सन्तुष्ट होननाया थायो, सेटिसफेक्सन. जुदि आं गावनि महरखौ नाजावाबा जोंनियाव डिससेटिसफेक्सन थागोन आरो बियो जोंखौ आर्टिफिशियेल खालामगोन. हालेलुया. बारा बुंला नङाबा फेनानै सिस्टारा नायनोबाबो थाथाबबाय थायो जागोन. थेंक इउ स' माच. गड ब्लेस इउ गासिखौबो. आरो आंनि बे जा दाजा समायाबाबो बेयाव फैनो थाखाय नोंथांमोना नाजाबाय आरो हथातै फैनाय जाबाय. अब्लाबो आं जेबो स्ट्रेन्जार फिलिं जायाखै. गावनि न' बायदि, गावनि बिब' बिनानाव बायदि. आरो आं थानाय न'आवबो गोबां अननायजों आंखौ दैदेनगासिनो दङ. बेफोर गासैनि थाखाय जोबोद जोबोद हामबायसै. जिसुआ बाख्नाय जाथों. जिसुआ बाख्नाय जाथों.